गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोर गाव गोसो जानानै फैदों आरो जोबोर मोनसे रंजादों जों दिनैहाय मानोना 9 एप्रिल 9 एप्रिलनि जि बिसायख'थि बेवहाय हाजार हाजार भटजों प्रमद बर' सारा देरहानो थांगासिनो दङ गुबुन गुबुन हारि हारिसाफोरा बयबो दिनै बिथांखौ बोर सानस्रिदों बिथांनि थाखाय ओंखारबोदों दिनै जोंनि सिभिल ससाइटिफोर फरायसा आफादफोर दिनै गुबुन गुबुन दिनै एक्स आर्मियानो होन दिनै फार्मारानो होन दिनै बिजनेसमेनानो होन दिनै टिचारानो होन दिनै रिलिजियास ग्रुपआनो होन बयबो दिनै प्रमद बर' सारखौ अनदों आरो बिथांनि थाखाय ओंखारबोदों आरो बेखायनो जोङो जिहेतु देरहाखांनायनि उनाव जों रायजो राजाफोरनि खामानि मावनो ओंखारबोदों दा बेखायनो दिनैनि मोनसे रंजानाय फोरबो जोंनि थाखाय बे नट अनलि रेलि बियो जाबाय तामुलपुर रायजो राजानि मोनसे रंजानाय आगु बैसागु होननानै आं बुंनो नागिरो जि खालिनिफ्राय प्रमद बर' सारनि थाखाय तामुलपुरनि आरो जोंनि पार्टिया डिसिसन लादों जे UPPLनि बिजाथिया तामुलपुराव प्रमद बर' सारा जागोन बै डिक्लारेशननि उननिफ्राय आरो डिक्लारेशननि सिगांनिफ्रायनो आंहा जिहेतु नलेजाव दंखायो दा बेखायनो जोङो खामानि मावगासिनो दङ टिकेट डिक्लारनि उनाव जों बेनिख्रुइ बांसिन गोख्रोङै आङो MLA हिसाबै तामुलपुराव खामानि मावदों दा दिनैहाय तामुलपुरनि गासैबो बिथिङाव जोङो जयै खामानि मावदों आं खोनादों दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोर दङ दिनै टिकेट मोनैनि थाखाय खुद्रिदों होननानै बुंदों बियो नंखाय खुनु खुद्रिनाय गैया प्रमद बर'आ तामुलपुरनि रायजोनि थाखाय जों बिथांखौ बिजाथि हिसाबै दैखांदों जोंहा मोनसे क्लियार काट पार्टी डिसिसन इज फाइनल डिसिसन बे पार्टीनि डिसिसन सायाव आरो जोंनि डिसिसना जाहैबाय तामुलपुरखौ जौगाहोनाय आरो बेनि थाखाय आं गामि गामि हाबनानै फोसावदिंगासिनो दङ आं गामि गामि हाबनानै आं रायजो राजाफोरजों सावरायदों UPPLनि मोजां हामलायग्राफोरजों सावरायदों दिनै BJPआ जोंखौ दिनै खैसारि खालामदों जिरायना थादों होननानै बेयो नंखाय आं खामानि मावगासिनो दङ जों बयबो जयै प्रमद बर' सारखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आङो UPPLखौ मोजां मोनग्रा आं गासैबो तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ खावलायो 9 एप्रिलाव मोनसेबो भटआ जाहाथे BJPनियाव थाङा तामुलपुरनि जौगानायनि थाखाय तामुलपुरखौ जायफोर मोजां मोनो तामुलपुरखौ जायफोर अनो तामुलपुरनि रायजो राजाफोरखौ जाय सन्मान खालामो बे साफ्रोमबो सुबुंफोरा 9 एप्रिलाव ट्रेक्टरनि सावगारियाव प्रमद बर'नि बिथांनि थाखाय भट होनांगौ आं बेखौ खावलायदों आरो जोङो अलरेडि क्लियार दिनै आङो ससियेल मिडियायाव एक्टिभ जायाखै खिन्थु आङो गासैबो केम्पेइनाव एक्टिभै दङ रायजो राजा नोंथांमोन एसे तामुलपुरनि MLA हिसाबै आं तामुलपुरनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ तामुलपुरनि गासैबो रायजो राजाफोरखौ प्रमद बर' बिथांनो 9 एप्रिलाव आं ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आंनिफ्राय आङो गुरै खावलायहरदों जाय बिजाथिया मेगन खाना जायो बै बिजाथिया जेबो नुवा आरो जाय राजखान्थि हान्जाया मेगन खाना जायो बै राजखान्थि हान्जाया जेबो नुवा दिनै बिश्वजित दैमारिया मेगन खाना मानोना बे तामुलपुरावनो गैया बिथाङाथ' तामुलपुरनि मानसि नङा बिथाङा तामुलपुरनि मानसि नङा बिथांखौ दिल्लीनिफ्रायसो बेयाव केन्डिडेट देखायहरदों बिथाङा दिनै तामुलपुराव बाव नुनो दिनै बिथाङा आं बेखायनो खावलायनो लुगैदों बुंनो लुगैदों बिथांखौ 2001 मायथाइयाव बिथाङा MLA हिसाबै सायख'जादोंमोन 2006 मायथाइयाव बिथाङाखौ तामुलपुरनि रायजोफ्रा अलरेडि बिदाय होदों दा बिथाङा 2001 निफ्राय 2006 मायथाइसिम तामुलपुर समस्तियाव मा मावदों बेनि मोनसेल' प्रुफ जों नायनि आरो जोंनिफ्राय नांगौबा UPPLआ मा मावखो आङो MLA हिसाबै मा मावखो तामुलपुरनि रायजो राजाया मिथिगौ आरो 9 एप्रिलाव रायजो राजाफोरा बिश्वजित दैमारिनि एगेन्स्टआव भट होनो थाखाय बयबो थियारि बेखायनो जोंहा क्लियार काट तामुलपुर इज तामुलपुर तामुलपुर इज तामुलपुर आरो तामुलपुरनि रायजो राजाफ्रा तामुलपुरखौल' मिथिगौ बेखायनो तामुलपुरनि रायजो राजाफोरा सासेल' सुबुं बे जाबाय प्रमद बर' बिथां बेखायनो ट्रेक्टर तामुलपुरनि बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन दा BJPआ दिनैहाय बे तामुलपुरनि थाखाय जेबो सिन्था खालामाखै बिश्वजित दैमारिया तामुलपुरनि मानसि नङा बिथाङा अलरेडि आउट जाखाबाय दिनै बिथाङा मोजां खामानि मावदोंबा पानेरियाव मानो टिकेट मोनाखै गावनि न' गरायसराव मानो टिकेट मोनाखै तामुलपुराव दिनै बिथाङा जेननो थाखाय फैनांदों बाध्य जानानै जेननो फैदों दा बेखायनो तामुलपुरनि रायजो राजा बयखौबो खावलायबाय बयबो 9 एप्रिलाव प्रमद बर' बिथांनो थाखाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ
आरो बिजेपिनि बे थगायनाय जि बाथ्राफोर बे बाथ्राफ्राव जोंहा थांनांगौ फासिनांगौ बाथ्रा गैया। जों दिनै तामुलपुरखौ मोजां मोनो आरो तामुलपुरनि मोजां मोननायनि थाखायनो UPPLनो भट होनांगौ आं बेखिनि खावलायबाय। जोंनि बयनिबो प्रिय बयनिबो अनजाथाव तामुलपुरनि बिजाथि प्रमद बर' बिथांनि दिनैहाय जोङो UPPLनिफ्राय मोनसे रेलि लादों। जों दान्दिसे समनि उनावनो बे रेलिया जागायगोन जेराव 15,000 मानसिफोरा बाहागो लागोन। गतिके रेलिया दसे समनि उनाव जागायगोन। रायजो राजाफोर दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा नैबे रेलियाव गाव गोसो जानानै दिनै ओंखारबोदों। गोजोननि थाखाय जोंनि बयनिबो अनजाथाव सिबिजाथाव बिजाथि प्रमद बर' सार बिथांखौ दिनै आसाम बिधान सभायाव दैथायहरनानै तामुलपुर ओनसोलनि जौगाथाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगाथाय खामानि मावनो थाखाय दिनै जोङो प्रमद बर' सारनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा दिनै गावनो गोसो जानानै ओंखारबोदों। आरो बे रेलियाव आं बेखायनो बयखौबो जे जायफोर सुबुंफोरा तामुलपुरखौ मोजां मोनो, जायफोर सुबुंफोरा तामुलपुरनि थाखाय सानो, जायफोर सुबुंफोरा तामुलपुरखौ अनो, दा बै सुबुंफोरखौ आङो प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनो थाखाय आं खावलायबाय।